दिनै बिटिआरनि गोरोबथा सान एकर्ड सान आरो सारा समग्र बिटिआराव मोनफ्रोमबो समस्थियाव पिस रेलि सोलिदों बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव बिटिआर ओनसोलाव हान्थि मोनसे स्थापन जादों गोदान सरकार फैनाय लोगो लोगो आरो हान्थि जानायजों लोगोसे डेभलपिं मोनसे जौगासारनाया सोलिगासिनो दङ बेयाव आरो दिनै जोङो बे हान्थि थानायनि थाखाय हान्थियै थांबाय थानो हानायनि थाखाय मोनसे जौगाखांनायनि लामाया फैनायनि थाखाय जोङो दिनै आरोबाव जाहाथे जोंनि ओनसोलाव हान्थिया अरायसम थाबाय थानो हायो आरो जौगाखांनाया जालांबाय थायो बिनि थाखाय जोङो सारा बिटिआर ओनसोलावनो इउपिपिएलनि बानजायनायाव जिमानखिनि दल संगठनफोर दङ बिथांमोनखौ लाफाजोबनानै पिस रेलि खालामनाय जादों मानोना बे गोजोन गोरोबथाया जोंनि ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि लाबोनो हानायनि थाखाय मोनफ्रोमबो एरियायाव पिस रेलि लानायनि गेजेरजों हान्थि आरो प्रग्रेसनि मोनसे रेलि बियो आरो बेखौ बेनि गेजेरजों जोङो सारा ओनसोलाव सारा भारत नांबा आसाम बा दुलाराय बुहुमाव जोंनि ओनसोलाव जे मोनसे हान्थि स्थापन जाबाय बेखौ फोसावनो नागिरनाय जादों आरो जोंनि ओनसोलनि मानसिफोरनि जे साननाय हनाय बे साननाय हनायखौबो सोलायहोनायनि थाखाय नैबे हाबाफारिखौ लादों जोङो जोंनि सरकारनि गेजेरजों बा जोंनि दलनि गेजेरजों बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंनि ओनसोलाव जे हान्थि स्थापन खालामनो हादों आरो बे डेभेलपमेन्टनि थाखाय जिखिनि खामानिफोरखौ मावबाय थादों बेखौ सापर्ट खालामनानै बयबो ओंखारबोनांगौ होननानै जों खावलायगोन मानोना मोनसे ओनसोला जौगाखां जानो नांगौबा बेयाव जुगामि मोनसे सान्थिनि गोनांथि जायो आरो सान्थि थानो हायोबासो समग्र मोनफ्रोमबो बिथिङाव जौगासारनाया फैयो दिनै जों नुनो मोन्दों सान्थि जानाय लोगो लोगो जोंनि गेजेराव एपिएससिनि अनजिमाफोरा बांदों सोलोंथाइनि बिथिङाव मोजां थासारि फैदों जौगानाय बिथिङाव मोजां थासारि फैदों स्पर्ट्सआवबो बिभिन्न जायगायाव जौगासारनायखौ जों दिनै नुनो मोननो हादों ओंखायनो जोङो हान्थिखौ बसायना लाखिनांगोन हान्थिखौ बसायना लाखिनो नांगोनबा बेवहाय मोनसे मोजां जे भिजनारि लिडार बे भिजनारि लिडार प्रमद बर' सारखौ हेल्प खालामनानै थांनो हायोबा निस्सय जोंनि ओनसोलाव जोङो बे बिटिआर ओनसोलाव अराय सान्थिखौ मोननो हागोन बिटिआरनि एकर्डआ मोनफानि उनाव मोनफा मावफुंजागासिनो दङ जोङो भारत सरकार आरो माने भारत सरकारनि गेजेराव गोबां गोरोबथा जानायफोर नुदों खिन्थु बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव बिटिआरनि जे गोरोबथाफोर बे गोरोबथाफोरा जिमानखि तीव्र गतियाव मावफुंजादों बे मावफुंजानायखौ जोङो बयबो बरायनांगोन आरो बेखौ मोजाङै मावफुंहोनो थाखाय आरोबाव साफ्रोमबो बर'निफ्राय लाजेननानै बे बिटिआर ओनसोलाव बख'बा खालामनाय रायजो राजाफोरा बे एकर्डफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनाय बा जाफुंसार होनायनि थाखाय बयबो मददथि होफानांगोन ৰৌতা মণ্ডল বিজেপি ফালৰ পৰা তেওঁলোকৰ লগত শান্তি সম্বোধন কৰি বহুত মানে আমি শান্তি বাৰ্তালাপ পাইছোঁ কাৰণ আমি চতুৰ্থ বড়োলেণ্ড একৰ্ডৰ যিখিনি আমি এতিয়া বৰ্তমান শান্তি আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত পাই আছোঁ এই শান্তিটো আৰু আগুৱাই লৈ যাব লাগে আৰু ভৱিষ্যতত আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত বেছি উন্নয়ন হয় আমাৰ শান্তি সমদলটো আজিৰ দিনত আমি বাৰ্তালাপ পাব্লিকৰ জৰিয়তে আমি মেছেজ এটা দিব বিচাৰিছোঁ কাৰণ আগন্তুক দিনবোৰক আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত তাতকৈ বেছি উন্নয়ন হ'ব লাগে আৰু এই আজি শান্তি সমদলটো আমাৰ ৰাইজৰ মাজত আমি এটা শুভ বাৰ্তা দিব বিচাৰিছোঁ যে আগন্তুক দিনবোৰক বিটিআৰ অঞ্চলত তাতকৈ বেছি উন্নত হ'ব বুলি আশা ৰাখিছোঁ তাৰ কাৰণে আজি এই চতুৰ্থ দিৱস বিটিআৰ দিৱসটো আমি সফলভাৱে পালন কৰিব পাই বহুত সুখী হৈছোঁ আৰু ৰৌতা মণ্ডল বিজেপি ফালৰ পৰা আমাৰ কাৰ্যকৰ্তা যিখিনি অংশগ্ৰহণ কৰিলে তেখেতসকললৈ আমি ধন্যবাদ থাকিল এতিয়া আমি ৰৌতা বালিচিয়া খেলপথাৰৰ পৰা গেৰুৱা বজাৰ খেলপথাৰলৈ আমি শান্তি সমদল ওলাইছোঁ আৰু তাতে আমি একেলগে সমবেত হৈ আজিৰ শান্তিৰ যিখিনি মানে বড়োলেণ্ড দিৱস
এইটো আমি পালন কৰিম। বিৰোধী দলসমূহে কিন্তু শান্তিৰ পৰিৱৰ্তে অশান্তি সৃষ্টি হৈছে। তেওঁলোকেতো ক'বই, কিন্তু আমি যিখিনি 3 বছৰত বা 4 বছৰত যিখিনি আমি উন্নয়ন কাম কৰি আছে প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰে, তেখেতলৈ আমি প্ৰশংসা কৰিছোঁ। আৰু যিখিনি উন্নয়ন হৈ আছে সেই উন্নয়নটো মানিব লাগিব। তেওঁলোকেতো ক'বই যে মানে শান্তি হোৱা নাই, কিবা হোৱা নাই, কিন্তু আজিৰ দিনটোত মানে BTR অঞ্চলত মানে মুক্তভাৱে সকলো ৰাইজে কাম কৰিব পাৰিছে আৰু এটা ভাল পৰিৱেশ আনিছে।